खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनैनि 17 जुलाइ 2020 समबार फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय इन्डियानि सानै गोसोथोलायनाय सेंग्रा आरो सिख्लाया दुबाइयाव गावसोरनि फ्लेटआव थैनानै थादों। मिथिनाय बायदिब्ला सानैबो गावसोरनि साख्रिखौ गोमाजानायनि थाखाय मा खालामगोन मा मागोन जानानै सानैबो गाव गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै फोसावनाय जादों। डेड बडिखौ दा न'आव मोनबाबो जानो हागौ, मानोना दा भाइरासनि दिन। लोगोसे तामिल सावथुननि एक्ट्रिस विजया लक्ष्मी बिथाङा सुइसाइड जानानै थैनो नागिरदोंमोन, दाहालागै थैथारबायबो जानो हागौ। मिथिनाय बायदिब्ला गावनि फलोवार्सफोरजों ससियेल मिडियायाव हेरेसिं खालामजानानै सुइसाइड जादों होननानै फोसावनाय जादों। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय तामिल एक्ट्रिस विजया लक्ष्मी। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिहाराव सासे आइजोआ नाव सायावनो गथ' जोनोम होदों। माखासे सावगारि नायबानो जाबाय, नै आं सावगारि देखायगासिनो दं। बे आइजोआ दै गेजेरावनो फासिनानै दंमोन, नाथाय बेनि उनाव एनडीआरएफनि टीमा फैनानै बे आइजोखौ बासायनो हायो। लोगोसे जोंनि बे भारत हादराव मैयाहाय सानसेयावनो 36,145 सुबुंफोरा कर'ना बेमारनिफ्राय रैखा मोननो हादों। गोदान रेकर्ड बियो। मिथिनाय बायदिब्ला कर'ना भाइरासआ बिदिनो लासै लासै खमायलांनोबो हागौ होननानै बुंनाय जादों। दानिया फैदो दिननि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय कर'ना भाइरासखौ रिकभार खालामनो हानाय रेटखौ नायोब्ला गुबुन हादोरनिख्रुइ जोंनि बे भारत हादरा फाहामनो हानाया एबा रिकभार खालामनो हानाया बांसिन होननानै बिथां नरेन्द्र मदिआ बुंदों। लोगोसे दिल्लीयाव सासे ट्रेफिक पुलिसखौ दिल्लीनि रजक्री फ्लाइअभाराव गारिया सौथारनानै गालांदों। नैबे नुबाय थानाय पुलिसानो बेनोमोन। बिथाङा गावनि डिउटिखौ मावगासिनो दंमोन। बे समावनो गारिया फैनानै बेखौ सौथारनानै गालांबाय। जोबोद दुखुनांथाव। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसफोरा दिनैनिफ्राय खुलिसिगोन, नाथाय कर'ना भाइरासनि रुल्सफोरखौ मानिनानै सोलिनांगोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे क'क्राझार जिल्लानि सराइबिल पुलिस थानानि सिङाव थानाय दरसे गामियाव बिमाजों फिसाजों दैयाव गब'नानै थैदों। मिथिनाय बायदिब्ला बिमाया गथ'खौ बानानै गब'दों आरो गोथैखौ जेजोंसो सारनानै बोखांनांगौ जादों। थैनाय आइजोनि मुङानो जाहैबाय रुजुमा नार्जारी आरो फिसाजोनि मुङानो जाहैबाय सोरजिमा नार्जारी। सानैबो दैयाव गब'नानै थैनांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो मैयाहाय जादों क'क्राझाराव। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोन आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। बाय बाय।